हाय लोगोफोर खुलुमबाय गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ बावहरबाय स' आं दा रानिं प्रेक्टिस खालामफैदों आरोना लोगोफोर हारसिंसो रावबो गैया दसे प्रेक्टिस खालामसै न'आव जिरायबाय थाबा बांद्राय जिरायबाय थाबा माने प्रेक्टिसा रानिं जाया नालाय बेनि थाखायनो खालामबाय थानोसै दसे दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो। A few moments later. स' लोगोफोर आङो 4 राउन्ड मारिबाय दिनैसो थाबसिन हादों आरोना लोगोफोर 5 मिनिट ओमफ्राय 20 सेकेन्डजोंनो हादों आरोना लोगोफोर आङो बिदिनो ओमफ्राय सानफ्रामबो माने रानिं प्रेक्टिस खालामबाय थाबा आं बांसिन हासिनबावगोन आरोना लोगोफोर स' आं मैया प्रेक्टिस खालामनाय जायाखै दाखालि खालामनाय जादों माने टाइमाबो एसे मिलाया जादों नालाय लोगोफोर बिनि थाखायनो आरोना स' माने मोजां मोनदों आरोना एसे माने थाबसिन खारनो हानानै ओमफ्रायो लं जाम्पखौ प्रेक्टिस खालामदों आं खालामनाया खिन्थु बारा माने एक्सेलेन्ट मारिनो हाया आरोना लोगोफोर बिदिनो 15-16फोरल' हायो माने एक्सेलेन्ट मारिबासो मार्कआबो बांसिन फैयो नालाय स' जों खारनायाव बांद्राय टाइमखौहाय होनो हायाना लोगोफोर माने खमानो जायो जोंना मालाय मानसिफोरा 4 मिनिट गाहामावनो खारखाङो नङा होमबा खायफा मालाय 3 मिनिटफोरावनो खारखांग्राबो दङ स' ओमफ्राय आं बांद्राय माने प्रेक्टिसबो खालामबाय थानाय जाया नालाय लोगोफोर टाइमबो बारा मोना नालाय उफाय गैया आरोना लोगोफोर बेनिफ्राय जा मेंबायना आङो बे खुन्थियावसो जिरायनानै थाबाय आं बेयावहाय स' माने दसे आरो प्रेक्टिस खालामबावनानै न'आव थांसिगोन आरोना बांद्रायबो माने खालामनो हाया आंनाव उदैया एसे प्रब्लेम होयो नालाय लोगोफोर आंनिया माने मोदोमाबो देरबायना ओमफ्राय माने गावनि मोदोमखौनो थिखोनो हायि बायदि जाबाय आरोना लोगोफोर माने बांसिन मेङो ओमफ्राय उदैया प्रब्लेम होयो आरोना स' होनबा दसे थाथ'दो लोगोफोर स' आं दसे प्रेक्टिस खालामबावसै ओमफ्राय न'आव थांफिनसै आरोना दे होमबा लोगोफोर 1 hour later. Sit in, Peter, come, sit, Peter. Rexu, come. Bye. So लोगोफोर नालाय रेक्सा माने बेरा गुदुं दंमोन आइजों खारखोना होबाय आरो आंखौ खारनाय लोगो मोननो माने आंखौ माने खारनाय नुहुरनानै आरोना हारसिं खारबाय थाबाय दुब्लियाव आरो बेखौ खायाबा गारबो जाला लोगोफोर स' दायो न'आव थांसिगोन मोनाबाय नालाय स' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर न'आव थांफिनसै थ' लोगोफोर न'आव थांफिनसै नै रेक्सखौ बिदिसो बामनानै लाबाय आं न'आव थांनोसै होनबा लोगोफोर मोनाबाय फालतुगा साला रेक्स नोङो बुजाखासिगोन नोङो मानो खारखुमाबोआ होजाखाबाय नों सासेजों दा खारखुमाबोग्रा बे साला हाया गिलिरथारहाय रेक्सा न'आव थांग्रोसै चलो दुब्लि बारियानो प्लास्टिक जाजोब्बाय दाख्लै मासरुम मेला जानायनिफ्रायनो 2000 years later. मा आसोला उन्दुलांलायलायबायमोन गरम जानायाव केमेरानि क्लिक होननाय खोनानायखाय सिखांबावबाय उन्दुदो दे गुड बय रिक्सुआनो गुड बय आरो बे लाइटआ मेगनाव नाङो नालाय उन्दुनायाथ' डाइरेक्ट बिमा बिफानि खाथियाव बेलथायनानैसो उन्दुबाय थायो आं बिमा बिफा दं होननानै मेगनाव मोसेबलांबाय न'खि लासैनो दसे उन्दुखासां खालामनो दा बाहेरायावसो गरलायलायदोंमोन दा दसे उन्दुखासै न' सिगाङाव जाबाय आं बेखौनो नोंलाय बेलाय मालाय उन्दुखाबाय दसेनो लोगोफोर ओमफ्राय दा बाहेरायाव उन्दुनांसिगोन नालाय उफाय गैया सेयावनो दसे उन्दुनानै लाग्रोसै आरो न'आवसो मोजाङै खोनासंबा गरनायखौ खोनायोब्रा नै सिथालाय गैया सिदा गरजासै मेगनाव नांदों लाइटआ फेन्दायाबो फुवारलायबावनाय उन्दुनाया गेलेबायना सानसे दहायबो दुब्लियाव आंजों खारफाहैदोंना
दस्रा सैमाफ्रा बांसिन मेङो नैबे स्कुबिया जा मेङोमोन नङालै खेबसे ससे थांबानो दै लोङो ख्लाब ख्लाब खनसे ख्लाब थांबानो ख्लाब ओमफ्राय बे लोंफैबावा फैनानै बेथ' खथ्थ' मर्निंआव खालामो खारो स्कुबियाथ' थाबायनानैनो हैयामोन हाजा जाखायोमोन फुंब्रेबायमोनलै खासि खालामनाय ना खासि खालामबा बांसिन फुंगोन होनखानायमोन फंबायसारा बांसिन मेङो बेखौथ' खासायालै खासियालाय गैथारासै देनां बुन्दि मासे लाबोदेरनानै जोलै एरहोनोसै माने लोगोफोरनो सोरनोबा माने ब्रिद खालामनोबा खालामफैनो हागोन आरो ना इण्डियान स्पिड रायलायनांगौ डक्टरजोंहाय रायलायनानै माबागोन आरो खासि खालामला सोरनाबा बुन्दै दंबा लाबोनो हागोन नामा दे फिस होनांगौ दोनदोङा रायलायगोन र' डक्टरजों रायलायग्रोनांगौ आरो ना बेनि पार्सनेल डक्टर दं नालाय आंहा जों रायलायगोन माने मोनाफ्राव माबाफोर प्रब्लेम जाबाबो लेंहरबानो फैयो आरो ना आं माने बांसिन माबायावहाय हस्पिटालाव लाङा आरो ना आङो बेखौहाय न'आवनो लेंहरो आङो माने लोगोफोर आङो रेक्सखौहाय हस्पिटालाव लाङा आरो ना मानो होनबा बिनिबो रिजन दङ हस्पिटालावथ' बिदिनो मेरला रोखोमनि सैमा लाबोयो नङा होमबा सैमा जिखुनु जा बोरमा जा माने बेमारबो फैलाबायनो हागौ ना ओमफ्रायो जेनेबा बिसोरथ' मोनसे बिसिना माने फुथुग्रा थाखायो आरो ना बेवहाय जेनेबा माबा मोनसे जाबा फुथुनानैहाय जेनेबा बिजि थुयो बा माबा मोनसे जाबा माने बेयावनो नायजोबो आरोखि ना मोनसे टेबोलावनो ओमफ्राय जाय आं माने मानि थाखाय लांनो बायो होनबा बे मोनसे टेबोलावनो सब जेनेबा सैमाबाबो बोरमाबाबो बेयावनो थिखोजोबो ना बिसोरो ओमफ्रायो जेनेबा बेमारफोरबो लाबोलाबायनो हागौ माने जाखायो नङा होनबा लोगोफोर बोरमाबाबो बुरजा जुनारफोरना ओमफ्राय माने मोनामसुयोना बिसोरो ओमफ्राय सोलालाबायोना बेनि थाखाय आं गिनानै लाङा आरोना ओमफ्राय माने माबा मोनसे प्रब्लेम जाबाबो आङो डक्टरखौहाय लेंहरो आरो ना न'आवनो ओमफ्राय बेखायनो जेनेबा आं भेक्सिन होनांगौबाबो न'आवनो लेंहरनानै न'आवनो होहैयो आरोना आङो दाबो आं खेनसेबो डक्टरनाव लांफेराखै आरो ओमफ्राय डक्टराबो गावबो माना खालामखायो जेनेबा बेमार आजारफोर माबायो नालाय दालां नांगौबा लेंहरबानो आं फैगोन होननानैहाय आगोलनि जे आंनि सैमा मासे दंमोन ना क्रसबिट स्कबि बेबो माने बेखौबो माने आं लाङामोन आरो ना बेथ' गोमाबाय माने गोसोखाङो एखमबा आंनिखौबो ओमफ्राय माथो खालामनो ना खाफालावनो बिदिनो लिरनाय दंखायोमोन खोमा आङो नागिरदोंमोनबो बहुद बारनो ओमफ्राय आं माने नायखांहैलायलायदोंमोन आरोना आङो जेनेबा गोमानायावहाय ओमफ्राय होनदोंखि माने माबा बायहेरायाव ओंखारदोंमोन ना बियो आं नुवाखै आरो ना ओंखारनायखौहाय माने गोमानायनि सानसे सिगांनि मोनायावहायनो माखौबा गिनानै थाबाय थादों आरो ना बियो मिन्थिया मानोबा ओमफ्रायो माने उनावहाय अखानायैजाय फुङावहाय आं हगारनानै होदोंमोन आरोना बिदिनो न'नि बाउन्डारियावथ' आं हगारनानै दोनखायो मोनायावहाय खायो नालाय आङो ओमफ्राय माने गाबनायखाय खिनो ओंखारदों खोमा साननानै हगारदोंमोन आरोना आं ओमफ्रायो माने न'आवथ' भाराथियाफोरबो थायोमोन ना लोगोफोर ओमफ्रायो मिन्थिया जे भाराथियाफ्रा गेटखौहाय मोजाङै मारियाखैमोनबो जानो हागौ दा बेयावनो बे बाहेरायाव ओंखारलांबाय ओमफ्राय आं मन्दिराव नायनायावहाय होनदोंखि सोरबा मानसिफोर लानानै थांबाय होननानै बुंदों आरोना माने बेबो फिनो होननानै लानानै थांबायनो मिन्थिखायो जेनेबा माने गोदोनायावहाय बेल दंखायोमोन आरोना लोगोफोर माने न'आव फिसिनाय सैमा होननानै मिन्थिखायो आरोना बिसोरबो जाय लांग्रा बेबो मिन्थिखागोन आरोना जेनेबा मिन्थिखा हसिखासो लांदों आरोना बिदि खालामनो नाङामोन जेनेबा आंबो उन्दैनिफ्रायनो फिनायसोमोन नालाय आं बेखौ 1.5 मासनिफ्रायनो फिदोंमोन आरोना लोगोफोर आं माने गोरलैनिफ्रायनो गाइखेर दौयै फिदोंमोन आङो बे भिडिअआ दासिमबो दं आंना र' आं मालाबा हगारगोन आं लोगोफोर ओमफ्रायो जाय स्कबिखौ सिनाया आं सर्टस भिडिअ हगारनाय दङ इउटुबावनो नायनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय फट'बो हगारनाय दङ खोमा मिथिला आं माबागोन आरोना आं होनानै होगोन आरोना लोगोफोर नायबानो जाबाय माने बहुद मोजांमोन आरोना लोगोफोर माने बहुद फुंबायमोनबो आरोना आङो बेखौहाय
जखन खासि खालामदोंमोन ना ओमफ्राय आंनो खुद हमथाफानानै डक्टरजोंहाय खालामदोंमोन आरोना लोगोफोर डक्टरजोंहाय जाय माने मावफाग्रा फैदोंमोन इयो माने थैनायनो हायिनि थाखाय आंनो खुद थाफानानैहाय खासि खालामदोंमोन आरोना न'आवनो आंथ' लाङा नालाय बायहेरायावहाय माने डक्टरनाव गावनो माना खालामखायो ओमफ्राय बेनि थाखायनो आं लाङामोन आरो गावखौनो लेंहरोमोन स' गोसोखाङो आंबो दा बहुतनो ओमफ्राय माथो खालामनो ना लोगोफोर गैयाब्ला आरो माथोबाव उपाय गैया ओमफ्राय जाय आं मास मोननैसो उनावसो रेक्सखौ लाबोफिननाय जादों आरोना स्कुबि गोमाखांनानै मास मोननैसो उनावसो ना बे थाब लायनो नागिरदोंमोन ओमफ्राय हराखैना माने मालिकआ लायनो नागिरदोंमोन आरोना जखन गोमानानै बिदिनो 1 सप्ता 2 सप्तानि उनावनो माने बेखौबो मारै लायदों होनब्ला बे आंनि डक्टरानो माने स्कुबिनि जाय सिगां स्कुबिया बिनि डक्टरानो माने आं बेनाव खबर लाबाय थादोंमोन आरोना लोगोफोर आंनो मासे जेनेबा आं माने इन्डियान स्पिट्सखौहाय लानो होननानै सानाखैमोन आरोना लोगोफोर आं माने लेब्राडरसो लानो सानदोंमोन माने सिगां जाय बियो आंनो लेब्राडर मासे माने सैमा फिसा जासिदोंमोन आरोना नांगौ नामा बायनो नामा होननानैहाय ओमफ्रायो बे समावहाय आंना स्कुबि दंमोन नालाय बेनि थाखाय आङो लानो हायाखै आरोना लोगोफोर ओमफ्रायो बे होनहरखानाय नालाय आं बेखौ गोसोखांनानै आं सोंहरनाय जादों आरोना जेनेबा नोंनाव लेब्राडरा दंबावो नामा जेनेबा फिसा दंबावो नामा होननानैहाय ओमफ्रायो होनबायखि दाथ' गैला लेब्राडर फिसा इन्डियान स्पिट्स दङ नांगौबा आं रायलायनानै होगोन बिदि होनबाय आरोना ओमफ्राय आंथ' नांथारगौ ओमफ्राय सानग्रोबाय आरोना ओमफ्राय माने हासबेन्डाबो न'आव गैयामोन नालाय डिउटियाव थांदोंमोन ओमफ्राय आं होनबायखि दे आं दा हासबेन्डजों रायलायनानै आं खबर होफिनगोन ओमफ्रायो माने बे रेक्स लाबोनायनिबो बहुत माबा दं आरोना स्ट'रि दङ फैसा गैयामोन आरोना आंनावहाय ओमफ्राय आंनो नांथारगौमोन ओमफ्राय क्रसफिट मासे जासिदोंमोन बियो लेब्राडर फ्रियावनो आरोना माने भेक्सिन होखांखाबायमोन आरोना जाय मालिक ओमफ्राय माने एसे रागा खरामोन आरोना लोगोफोर ओमफ्रायो स' होनबायखि नोंनो फैसा नाङा फ्रियावनो मोनगोन खालि बे मालिकआ भेक्सिन होनायनि फैसाखौल' हरफिनबानो जाबाय होनदोंमोन आरोना ओमफ्राय नायबायखि आं बे आंनो भिडिअ हरदोंमोन ओमफ्राय आं फसायाखै आरोना लोगोफोर मानो होनबा बहुद रागा खरा आं कन्ट्रल खालामनो हानाय नङा जेनेबा अरलाबायबा जोंनाथ' नानि दं नालाय न'आवहाय जेनेबा रिक्सलि जायोना जेनेबा फाग्ला नङाबाबो जेनेबा सैमा अरबा बिजिथ' लानांगौ उन्दै मानसि ना बेनि थाखायनो माने सैमायालाय मोजांमोन आरोना ओमफ्रायो माथो खालामनो आं बे रागाखौ नुनानैनो आं लायासै आरोना लोगोफोर ओमफ्रायो आंनाव फैसाबो बहुद खममोन आरोना ओमफ्राय आंनाव अमा मासे फिनाय दंमोन माने बेखौबो बिमाया हरदोंमोन आरोना ओहो बिमाया हराखै माने आंनि हासबेन्डानो बायनो फैसा होदोंमोन आरोना आंनोहाय ओमफ्रायो बेखौहाय आङो सासे गाइखेर फानग्रा हिन्जाव दंमोन आरोना बेबो थैबाय एक्सिडेन्ट जानानैहाय माने बिनिफ्राय बायनानै लादोंमोन आरोना आङो अमाखौहाय ओमफ्राय देरबाय ओमफ्राय मा खालामनो सैमाखौबो नांगौ ओमफ्राय बे अमाखौनो फाननानैहाय आङो बेखौ रेक्सखौ लाबोनाय जादों आरोना लोगोफोर माने बेखौबो नायबाय आरोना जखन नायो होनबा मालिकआ माने हरा 10,000 बिबाय थादोंमोन ओमफ्रायो आंथ' नांथारगौ ओमफ्राय रिकुवेस्ट खालामबाय ओमफ्रायो माने बे डक्टरा गावनि सिनायनाय नालाय ओमफ्राय बुंबाय आरोना ओमफ्राय बे मालिकआबो होनबाय आरो मादैया आं जेनेबा 8,000 बा हरनो हागोन 8,000नि खमावबा आं हरनो हानाय नंला होननानैहाय हा ओहो 8,000ल'खा माने हरबावामोन आरोना 8,000निबो ओमफ्रायो माने बे डक्टरा गावनि फिसाजोजों लोगो आरोना क्लासमेटखामोन बिसोर एखे माबा फरायनाय होनबाबो बारा लादों माथो खालामनो उपाय गैया नांथारगौ जाबाय आंथ' इसिबां माबायाखैमोन ओमफ्राय आंनि हासबेन्डआ एकदम फाग्ला बादि जाबाय थाबाय आरोना नांगौ बिनि थाखायनो ओंखाम जाया मा जाया जाबाय थाबाय ओमफ्राय लायनोसै दे आंबो मोजां मोनखायो ओमफ्राय बिनि थाखायनो लायबाय आरोना जादों जानाया आङो दुखु ओमफ्रायो होनबाबो माने हासबेन्डआथ' जेनेबा आंनि थाखाय माबादों बिदिथ' देखायासैना बियो जेनेबा गावनो नांथारगौ बायदि देखायबाय ओमफ्राय माने
आंबो दुखु Actually जादों नों बहुतनो होनोसो बायनांगौ ओमफ्राय माने आं मोजां मोनखायो जेनेबा आङो सानबाय थाखायोमोन आरोखि ना आङो जेनेबा देनांबाबो जखन फैसा जागोन अखन आं माने लागोन बिदि आंहा मोनसे टारगेट दंखायोमोन आरोना बेखौ नङाबाबो आं माने लेब्राडरखौ बांसिन फसायसिनोमोन नालाय बेखौ लानो आंहा टारगेट दंखायोमोन स' ओमफ्रायो लाबाय बेखौनो दा नोंसोरबो नुखायो नङा होनब्ला दे होनबा लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बांद्राय गोलावबा नोंसोरबो नायनो बायो नङा होमबा स' लोगोफोर आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो अननानै बयबो आंनि चेनेलखौ जेनेबा साबस्क्राइब खालामनानै होदो शेयार खालामनानै होदो दे होमबा लोगोफोर बाय